खुलुमबाय स्टुडिय'आव आं दाइद' राजीब बसुमतारी बे समाव रौता हालामनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैनो हादों सासे आइजोनि गोबां खामानि मावनायनि जाहोनाव रौता भालुकमारि बालिसिङा गामिनि कल्पना बर'आ आसाम गौरव मान बान्था मोननो हादों आसाम सोरखारनिफ्राय कल्पना बर' बिथाङा सासे अंगनाबादियाव खामानि मावनाय आइजो कल्पना बर' बिथाङा माखासे मानि उन्दै गेदेरफोरनि भेक्सिन होनायफोरनि खामानि आरो सोरखारनिसिम एप्सनि गेजेरजों डाटाफोरखौ बयनिख्रुइबो साबसिन खामानि मावनानै दिन्थिनो हानायाव आसाम गौरव बान्था मोननो हायो मख'जाथावदि थांनाय 15 आगस्ट खालारावबो कल्पना बर'आ उदालगुरि जिल्लानि गेजेरावनो बेस्ट AWW बान्था मोननो हादोंमोन बिथांनि बेबायदिनो बिटिआर नाङैनो आसाम गौरव मान बान्था मोननो हानायखौ उदालगुरि जिल्लानि DSW अफिसार नीलाक्षी बरदलै बिथाङा जोबोद गोग्गानाय आरो गोजोननाय मोन्दों होननानै जोंनि बरदल बुब्लि खौरांनि गेजेरजों फोरमायहरो दानिया फैदो बिथां नीलाक्षी बरदलै बिथाङा मा हामलायथि बावहरदों मिथिना लादिनि অসম গৌৰৱ সন্মানেৰে বিভূষিতা উদালগুৰি জিলাৰ অংগনবাদী কৰ্মী কল্পনা বড়োলৈ অশেষ ধন্যবাদ আৰু মৰম যাচিছোঁ উদালগুৰি জিলালৈ এই সন্মান কঢ়িয়াই অনাৰ বাবে তেখেতলৈ আন্তৰিক শুভেচ্ছা জনাইছোঁ লগতে আমাৰ BTC অঞ্চলৰ তেখেতে আমাৰ জিলালৈ যি সন্মান কঢ়িয়াই আনিলে সেয়া আমাৰ বাবে গৌৰৱৰ বিষয় এই ক্ষেত্ৰত আমি উদালগুৰি জিলাৰ পোষণ টিম সুপাৰভাইজাৰ CDPO সকলোৰে সহযোগিতাত এই কাম সম্পন্ন হোৱা হৈছে লগতে আমি এই সন্মানেৰে বিভূষিত কৰাৰ বাবে আমাৰ সমাজ কল্যাণ বিভাগৰ সঞ্চালক ডাঙৰীয়া আৰু আমাৰ মুখ্যমন্ত্ৰী শ্ৰীযুত হেমন্ত বিশ্ব শৰ্মালৈ আন্তৰিক ধন্যবাদ যাচিলোঁ আৰু এইখিনিতে উল্লেখ কৰিব লাগিব যে উদালগুৰি জিলালৈ এই সন্মান কঢ়িয়াই অনাৰ বাবে আমি কল্পনা বড়োক অশেষ ধন্যবাদ আৰু তেখেতৰ ভৱিষ্যতৰ উজ্জ্বল কামনা কৰিলোঁ এইখিনিয়ে আমাৰ উদালগুৰি জিলাৰ ফালৰ পৰা মোৰ ক'বলগীয়া তেখেতৰ অসম গৌৰৱ বঁটাৰে বিভূষিত হোৱাত আমি অতিশয় আনন্দিত হৈছোঁ লগতে তেখেতক ভৱিষ্যত জীৱনত আৰু আগবঢ়াই যাবলৈ আমি অশেষ শুভেচ্ছা জনাইছোঁ ধন্যবাদ गोजोनथाव खौरां गोजोननि नोगोर क'क्राझाराव थानाय बाजार इन्डिया आरो MRM हस्पिटाल साखाथियाव बड'लेण्ड थेरापिस्ट सेन्टाराव थुब्ला ब्रह्मआ गुबुन गुबुन रोखोमनि सानाय सुनाय गोनां सुबुंफोरनि थाखाय फाहामथाय होनाय जायो जेरै जान्जि सानाय हान्थु सानाय गोदोना सानाय आदै सानाय आफादावदै सानाय जानजि जरा सानाय खर' सानाय सिनस्रि जरा सानाय बैफोरबायदि सुबुंफोरनि सानायफोरखौ फाहामथाय होबोगासिनो दं सोरबाफोर बे बेरामाव गोग्लैनाय सुबुंफोरा बे खाबुखौ लानो हागोन गोबां मिन्थिनो थाखाय नैबे जानबुं नङाव फन खालाम 9974030738